चिरां जिल्लानि काजलगावनि दाराङा गावआव वान स्टप सेन्टारनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। नखर हिंसा, खोमसि फोथायनाय, सुबुं फालांगि आरो गुबुन इनायफोरजों भुगिनांनाय आइजोफोरनो सरकारा आश्रय होनो थांखिजों दिनै काजलगाव मिरुनि साखाथियाव वान स्टप सेन्टार बिल्डिं लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो बिटिसि समाज अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो एमएलए जयन्त बसुमतारिया। गोदानै लुफुंनो लानाय वान स्टप सेन्टार नखराव राहा गोथे जानाय आइजोफोरखौ लाखिनानै जानाय लोंनाय आरो गोबां सुबिदाफोर होनायनि गेजेरजों थानायनि राहा खालामनानै होनाय जागोन। गिबियावनो 73थि भारत हादरनि सुबुंखान्थि सान बे साननि थाखाय आङो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा, आसामनि गासैबो रायजो राजा आरो भारतनि नोगोरारिफोरनिसिम गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय हरदों। आरो बे दिनैनि गोथार सानावनो चिरां जिल्लायाव जोङो वान स्टप सेन्टार जायखौ सखिबो होननानै बुंनाय जायो बिनि न'नि खुन्थिया गायसंनाय हाबाफारिखौ दिनै जों मावफुंनो हादों। आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि इएम गौतम दास बिथां दंमोन आरो जोंनि जिल्लानि बे चिरां जिल्लानिनो चेयारपारसन थामहिनबा डेपुटि कमिशनार नरेन्द्र कुमार शाह, लोगोसेयैनो बिटिआरनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सिएसडि मनिदिफा बायद' बिथाङा दंमोन आरो चिरां जिल्ला ससियेल वेलफेयार अफिसार समेश्वर मुसाहारि बिथां, लोगोसेनो गासैबो अफिसियेल्सफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै बे मोजां मोनसे खामानिखौ दिनै मावनो हादों। बिनि थाखाय आंहा जोबोद गोजोननाय दं। मानो गोजोननाय दं होननानै बुङोबा नखर खन्दल जायो, नखराव बुलाय सोलाय जायो, मालाबा खोमसि फोथायनाय, दायना फोथायनायनि मुङै नखरफ्रा सोरबाया होखार जायो, सोरबाया बिमा बिफा गैयै जायो, मालाबा लांखार जानाय गथ' गथाय लांखार जायो, बिथांमोनखौ रेस्किउ खालामनानै लाबोनानै दोनफैफिननायाव समयसा जायो, मालाबा लामायाव सोरबा आइजोफ्रा आन्दायनाङो। दा बेफोरबायदि गोबां माखासे उसुबिदाया निस्सय दंमोन। दा दिनै बिथांमोनखौ लाखिनायनि थाखाय, जोथोन लानायनि थाखाय बिथांमोननि देहा, बिथांमोननि साइक'लजिकेल माखासे खोथा बे गासैखौबो बिथिङाव नोङो रैखाथि होनो, बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय जे मोनसे वान स्टप सेन्टार मोनबाय दिनैहाय बेनिनो खुन्थिया गायसननाय हाबाफारि, दा बेयाव आं गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिखौ माने कुवालिटि गोनां हाबाफारि जाहाथे जायो आरो जोबोद खम समनि गेजेराव बेसो जोबो, बिनि थाखाय मोनसे जोथोन निस्सय लानाय जागोन। 18টা আমি ক্যাম্প কৰিছোঁ দিব্যাংগ সাৰ্টিফিকেট দিয়াৰ কাৰণে আমাৰ ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা, আৰু আমি 15টা কেম্প কৰিম এই মাৰ্চৰ ভিতৰত। 18টা কেম্পত আমি এতিয়ালৈকে প্ৰায় 6000 আমি দিব্যাংগ সাৰ্টিফিকেট দিয়াৰ কাৰণে উপযুক্ত বুলি আমাৰ নিৰ্বাচিত হৈছে। তেওঁলোকৰ অফিচিয়েল কামৰ প্ৰচেছ চলি আছে, আপলোড চলি আছে, সেইবোৰ হোৱাৰ লগে লগে সাৰ্টিফিকেট দিয়া হ'ব। যদি কোনোবা কৰ্মচাৰী হওক বা কোনোবা বিষয়া এনেকুৱা কৰে বা কোনোবা ব্যক্তি এনেকুৱা কৰে, আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ আমাক ধৰি দিয়ক। আগতে চলিছিল এই প্ৰক্ৰিয়া, দিব্যাংগক সাৰ্টিফিকেট দিয়াৰ নামত দিব্যাংগ সাৰ্টিফিকেট পোৱাৰ ক্ষেত্ৰত দেৰি কৰি পেলাই মানে টকা পইচা সংগ্ৰহ আমি শুনিছিলোঁ, দেখিছিলোঁ। এতিয়া কিন্তু আমি বন্ধ হোৱাৰ কাৰণে সম্পূৰ্ণৰূপে চেষ্টা কৰি আছোঁ। এই প্ৰক্ৰিয়া বন্ধ হ'ব লাগিব। দিব্যাংগসকলে তেওঁলোকৰ প্ৰমাণপত্ৰ পাবই লাগিব, চৰকাৰী সুবিধা পাবই লাগিব, তাৰ কাৰণে আমি সদায় চেষ্টা কৰি আছোঁ। চিৰাং জিলাৰ ওৱান ষ্টপ চেণ্টাৰৰ বিল্ডিঙৰ আধাৰশিলা আমাৰ মাননীয় ইএম ডাঙৰীয়া শ্ৰীযুত গৌতম দাস আৰু মাননীয় চিডলি সমষ্টিৰ বিধায়ক ডাঙৰীয়া শ্ৰীযুত জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ দ্বাৰা কৰাইছোঁ। আৰু এইটো আমি আশা ৰাখিছোঁ যে সোনকালে আমি বিল্ডিং শেষ কৰি পেলাই যিটো ওৱান ষ্টপ চেণ্টাৰ এতিয়া কিৰায়া বিল্ডিঙত চলি আছে, এইটো আমি স্থায়ীভাৱে শিফ্ট কৰাৰ কাম আগবঢ়াবৰ কাৰণে চেষ্টা